मा खालायबावनोब्रा आफा गाबोन हाथायाव मा फानना रां खामायबावनांगौ जाखो सोरनाव मा मुवा बोथ्रोदबावनो बेखौनोथ' आंबो सानदों सोरनि मुवाखौ बोथ्रोदबावनो थिक आइडिया थेफा फिसा नों फोथारफ्राव बोरमाफोर मोनो खोमा नागिरहैदो नङाब्ला गाबोन हाथायाव माबोरै रां खामायनो ओइ थेफा फिसा आं नोंखौ सिफि खर'नो बाबाय हाथाय बाजाराव खालि हमजानायल' माथो बेनोथ'लै आफा सासे सानैखौथ' फटाफट खन'नो हागौ आङो नाथाय बांद्राय थाखा फैसा गोनांखौसो एसे गियोलां नों होननाय बायदिखौनो जेरैखिया नागिरना लायथांसै आङो दे आफा मानसि गैयाबा फटाफट लाबो फान्था जा फान्थिया मोनबानो लाना फैनोसै आं बोरमा जाबानो जाबायलै आफा थाथ'र' आयौ बहा थांसै खिनो ओंखारदोंलां माथो उदै गाज्रि जानायाबोलाय Oi, apa? Apa lagi? Apa? मा मोनबोखिसै नामा गिदिर दंथारो खायदाफोर खालामनानै लाबोनो हायोबा 1000सो गांग्रांखा सां थांनानै लायनोसै गाबोननि खरागाथ' जाबाय नों हाथायाव एसे खायदा खालामबावदो बेखौथ' आं दंसै नाथाय बोरमाया एसे फाख्रा सिख्रा जाबाय जे गाबोनथ' बिगोमाया नागिरथारगोन बिनि खायदाया आंनि आसि बिजौआवनो दं बेलाय ओंखाम दोनि बे हांगारा बेखौ थाव गुबैजों होनानै गोसोम फ्रुट फेजादे गोसोम जागोन होमबालाय बेखौनो लायसां माथो खोथा दंबालाय मोजां मोनलै बुरजाखौ
जाबाय आफा थारैनो नों आंनि मास्टार सोरजिगिरिमोन जाबायना 1000 गांग्रां जाबाय